हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायबावहरबाय आं जा हेपि मा जिनिसथाय माने आं एयारटेल जिअ मा रिसार्ज होयो नालाय दखानाव ओमफ्राय बिदिनो जिअनिफ्राय मोनसे अफार फैदों आरोना माबा मा होनो एयारटेल भडाफन जिखुनु सिम जाया माने जिअ लाबोयोबा फ्रि आरोना मास मोनसे फ्रि रिसार्जबो मोनगोन ओमफ्राय बानायनायाबो फ्रि मोनगोन माने नाम्बारा बेनो बे थागोन ओमफ्राय जिअ नाम्बारल' बानायगोन आरोना दा बेखौनो आंबो जेनेबा जोंनि दखानावनो आंनावबो कास्टमार फैदों नालाय ओमफ्राय आं बानायना होबाय बिसोर अफिसजों रायज्लायनानै बानायना होजोबदों नालाय आं ओमफ्राय दा बिदिनो कम्पानिनिफ्राय आंनो गिफ्ट हरबाय आरोना दाख्लै सानसे कार्ड्स बानायनो थाखाय बेखौनो आं नोंसोरबो आनबक्सिं खालामनो होननानै खालामबाय मानो होनबा आं बिदि मालाबाबो बिदि गिफ्ट मोनफेराखै जेनेबा आं एथ'राव फानबाय जेनेबा ओरैनो माबा मोनो बर्ड मोनो ओरैनो एयारटेल बा एयारटेलनि साइनबर्ड मोनो जेनेबा मोनसे स्टिकार गिदिर गिदिर माबा मोनसे मोनो आरोना थेवबो बिदि जे बुस्थुथार बिदि गिफ्ट मोनफेराखैमोन आरोना आं सिमखौ बानायफेरा नालाय ओमफ्राय एबारावसो फार्स्ट टाइम माने आं कास्टमार बोनानैल' हरो आरो थेवबो आं बानायाखै बेनि थाखायनो आंनो गिफ्ट हरबाय सारा बेखौनो आं दा नायनो नागिरदों दखानावनो नायनोसै आङो दखानावनो होखादों नालाय दिनैबो खालामनो थिनदोंमोन आंखौ ओमफ्राय आं टाइमखौनो मोनाना बिदि ओंखारनोबो मोना ओंखायनो आं माबायासै ओमफ्राय थेवबो दा मोना फैबा आं साब्रैसो मोनखाबाय बिसोरखौ एसे जइन खालामना होनोसै सोरबाफोर बानायनो गोसो दंब्ला नोंसिनि साइडथिं खबर मोन्दोंबा बानायनानै ला मानो होनबा ओरैनो एसे माबा थायो आरो टावारफ्रा मोजां जायोबा खालामनो हायो मानो होनबा रिसार्जफ्राबो एसे खमावनो मालाबा फैसा खमबा रिसार्जफोरखौबो नों आदा मासनि सोथ'नो हायो ओमफ्राय नेटपेकफोर जोबबा नेटपेकफ्राबो एसे खमनि दं ओमफ्राय एयारटेलाव बांद्राय माबा गैया आरोना खम मोनलाबाया एयारटेलाव सोबानो बांसिनानो अफार फैया 300आनो जायो दा अफारफ्रा नुनानै मोननो नागिरा बेनि थाखायनो आं जिअखौ आंबो इउस खालामखायो आं ओंखायनो मिथियो आंनाथ' दा मोननैबो सिमा फ्रियानो जायो मानो होनबा आं एयारटेल जिअखौबो माबा खालामो नालाय रिसार्ज खालामो नालाय जेनेबा लाभु माबा सिमा सब समाय फ्रि जायो आरोना लोगोफोर सोरबाफोर मिथियाबो जानो हागौ आं दा मोननै सिम इउस खालामनांगौ जायो आरोना बिदिबा नायलांबाय थादो आं मा मोनो माबा मोनसे गिदिरबा हामगौ मा जिनिस आंबोथ' माबा काप प्लेट थांसो मोनदोंमोन आं गाबाबो काप प्लेट नङागोन हाबा जानायखाय आंनो माबा बेडशिटसो होफैलाबायबाय नालाय बेडशिट बायदि नुबाय आं ओंखायनोथ' गिलिर जादों नंगौआनोदां नै लोगोफोर बेडशिटसो गोसोमलायबावसो आंना बोराया गोसोमखौनो सुथारा ओमफ्राय नै जियाव गोसोम बायदिखौ नुवा पिकचाराव गोसोम नुदों हाबा जानायखाय आं बेडशिटखौसो होफैबाय आरो मा साबोन निरमा साबोन कास्टमार फैलायलायनाय आनबक्सिंआवनो नायखानां र' दसे सर फुराना मोनथारो जिखौनो माथो बिदिसो आया बेडशिटबो नंबावासो नामा माथो आलदा जुदा जाखो मारै जाखो जियानो जि फुराना नुथारो जियालाय गुरै ओमफ्राय पिकचाराव गोसोमसो ओमफ्राय गोसोमानो नुथारो एसे गिदिर खोमा गोसोमानो नुयोथ' एसे बे बालेबसो माबा जागोन गान्दु कभार आयु गान्दु कभारा एफा गिदिर फैखाबाय गान्दु कभाराव नै बिसोरल' जागोन जोंनि गान्दुआ
नायलाय लोगोफोर मारैबा नुथारो कम्पानिनिफ्राय गिफ्ट नालाय माथो मोनसे मोजांखौ हरनो बिसोरलाय ना आरो बांद्राय गिदिर खामानिनि नङा नालाय बे बालेन्स कभारा एफा गिदिर जायो गिदिर गिदिर थायो नालाय सोरनाबा सोरनाबा गानबा जोंना नै इसिमल' जागोन लोगोफोर नै आंनि गानबा ससेल' जागोन खालामबावनो ना होमबाबो गिफ्ट मोननाय ना मोजाङानो लोगोफोर माने कटननि नङा सुथिसो आरोना मोजां प्राइस लिरनाय दं नामाथाय पिकचारावथ' ओरैबायदि मोजां नुयो नै $7.99 अभार साइज ओरै गिदिरथार आरो अभार साइज नालाय बोरो नाइस इनभेस्ट नंगोन दा ओरैबो उल्था $7.99 दं मोजाङानो दे गिदिरथार बिरादनो एकदम अभार साइज आरोना बाय बाय आंजों लोगोसे आनबक्सिंआव जोबजासिम थाफानायनि थाखाय थेंक इउ